आरो ब्लाउस दंमोन दख'ना सिम्पोल दंमोन गासिबो गावनानै लाजोबबाय। हेल' गाइस, लोगोफोर, नोंथांमोना नैबे सासे आइजो गाबबाय थानायखौ नुदों जानो हागौ। मानो होनब्ला बे आइजोआनो जाहैबाय जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजाराव मोनसे दखान होयोमोन होननानै जोङो मिथिदों रायजोफोर। स' लोगोफोर, बे आइजोनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। आइजोआ खोनानाय बायदिब्ला बियो मोनसे लन लानानैसो नैबे दखानखौहाय होदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोनदों लोगोफोर। नाथाय जोबोद दुखुनांथाव लोगोफोर, थांनाय साननैसो सिगां नैबे आइजोनि दखानखौहाय बाजार दिन जानायनि सिगांनो माखासे दुथां गोसोनि सिखावफ्रा बिनि दख'नाखौहाय गासैखौबो खावजोब्बाय होननानै जों खोनानो मोनदों लोगोफोर। आइजोनि मुङानो जाहैबाय मालिका बसुमतारी होननानैहाय जों मिथिनो मोनो लोगोफोर। मानो जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि सिखाव दाखायना बाङायनिफ्राय बांलांबाय थादों, जों बेखौहाय जोबोद साननो गोनां लोगोफोर। दिनै बेसेबांबा दुखुनांथाव, बे आइजोआ गावनो बुंदों जे बियो लन लानानैसो बे दखानखौहाय होदोंमोन होननानै। नाथाय दिनैनि दिनावहाय जों नुनो मोनबाय माखासे दुथां आखुनि मानसिफ्रा सासे ड्राग्सजों गेलेग्रा माखासे सेंग्राफ्रा बे आइजोनि दखानखौहाय लुथिनायखौहाय जों नुनो मोनदों लोगोफोर। जुदि बर' हारिनि गेजेरावबो बेफोरबायदि सिखाव दाखायना बांलांबाय थायोब्ला, अब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय माब्रै डेभेलप जानो, माब्रै जौगानो बर' हारिया गावजों गावनो जुदि दाखाथि खालामोब्ला। स' लोगोफोर, नोंसोरो नुनो मोनदों सिखावखौबो हमनो मोनबाय होननानै। सासेनि मुङानो जाहैबाय एलसन नार्जारी होननानै बुंदों आरो सासेनि मुंखौहाय मेहेल नार्जारी होननानै बुंदों। सिखावा गोजाननि नङा होननानै बुंदों लोगोफोर। सिखावानो जाहैबाय लकेल सिखाव, खाथि खालानि, जायखौहाय बे आइजोआ मालिका बसुमतारीया डाउट खालामखादोंमोन सिखावा बिसोरनो जागोन होननानै। नाथाय बिसोरनो मा दिनैनि दिनावहाय बिसोरखौनो होननानै मिथियो। दिनै लकेल पुलिसा हमनानै मोनबाय बे सानै सिखावखौ। आं सानो लोगोफोर, बे सानैनि अनगायै आरोबाव माखासे दंबावो खोमा। मानो होनोब्ला दख'नाखौ मोनफिननायनि उनावबो माखासे लाक्जारिस बा दामि दख'नाफोरखौहाय मोननो हायाखै होननानै फोरमायदों। बेनिखायनो आरोबाव बिसोरजों लोगोसे सोरबा आरोबाव सिखाव दंबावो खोमा। नोंसोरो मानो बेफोरबायदि गावजों गाव खावज्लायनायखौहाय नागारा, आरो मानो बेफोरबायदि सासे जाखांफुनाय दखानदारखौहाय मानो सिखाव खावखो? लोगोफोर, बर' हारिनि गेजेरावबो दि बेफोरबायदि गावजों गाव सिखाव खावलायनाया दासिमबो जोबनानै थाङाखै, आं बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन। आं सानोमोन बर' हारिनि गेजेरावहाय बेफोरबायदि सिखावा जानाय नङा होननानै। नाथाय दिनैहाय जोङो नुनो मोनबाय, आंनिनो गामि खाथि थांलाय फैलाय बाजार जाग्रा बेंटल बाजारावनो बेफोरबायदि दुथां आखुनि मावनाय हाबाफोरखौहाय जों नुनो मोनदों। दुथां आखुनि सिखावखौहाय साजा होनांगौ होननानै, जाहाथे उननि समफोरावहाय बेफोरबायदि मावबावा। स' लोगोफोर, नोंसोरसो मा सानो? आंनि साननाय बायदिब्ला बेफोरबायदि सिखावखौहाय हाजासे साजा होनांगौ, उनावहाय जेन' बेफोरबायदि सिखाव मावबावै बायदि रायजो राजाफ्रानो। लोगोफोर, भिडिअखौ खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। आं बे भिडिअखौ बेसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। जै बर' हारिनि।